हेलो फ्रेंड्स गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव नै फैलायबाय नोंथांमोननि सेराव दिबिका ब्रह्मआ माबा खमाजों अमा बेदर ओंख्रि लाबोनानै आयु खमा दाननो ओरैबायदि खस्थ'ना सयथिबो आङो दानफेराखैमोन आरोना खालि जायोल' बायनानै बाजारफोराव ओमफ्राय आङो मोनसे जायगायाव थांदोंमोन सानजा खनायाव आलासि जानो ओमफ्राय बेवहाय मोनहा दाननानै हरदों आरो र' देखायगोन आं भिडिअखौ आरो मोनहा दानदों आरोना ओरैबायदि खमा आयु ओरैबायदि गुफुर जि साइज नुखायो आरोना खमाया एकदम बारफुथारनायमोन आरो ओमफ्राय आङो गिनानै दानासै आरोना थेवबो आङो एसे दानदोंमोन दाननानै नैबावहाय जोजादों ओमफ्राय इयाव जोजादों खेब खाब मोनखायो आरो koma आरो नालेंखर लांबावसिगोनसो नै थाइब्रै गाहाम थाइनो लांनो होनबाय इलाय हांसोनि खारनायखौ जा मोजां नुयो आरो बारि दंबावोमोननो बारियाव थांनो मोनबावाखै आरोना माने आंहा फैनो हाखुदाबो जाबायमोन ना ओमफ्राय न'नियावनो जा दङ बेखौ दाननानै हरबाय आरो ओमफ्राय लाबावगौ मानि मा होनो एफा गोजान ना लामायाबो ओमफ्राय नै गारियाव लाबोनाया एसे दांबायमोन जिरायनानै नांगौ इदि गाबोजोब्बाय नै बिबारा थेवबो जानो बिराद गोथाव ना दाननो बिराद खस्थ' ओमफ्राय जानायाव गोथाव आरो ओमफ्राय आङो बे खमा बिबाराव होगोन इंखुर लकेल माइरंनि इंखुर दे बियो एकदम लकेल माइरंनि इंखुर मानसिफ्रा माबा होयो देनानै होयो आरोना ओमफ्राय आं होगोन अमा बेदर एकदम ओमफ्राय आङो लादों बाहाय बांद्राय मस्ला मस्लि होआ दे आं खालि लादों एसे खारै होनांगौ खारै एसे लाबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें ओमफ्राय बानलु गोरान देनानै लाबाय ओमफ्राय सामब्राम लाबाय ओमफ्राय हालदै संख्रि ओमफ्राय थाव एसे होनानै आङो बेदर आन्था एवगोरजों आङो बेदर होनायाव सामब्राम होआ खालि थाव एसे होनानै बेदरखौ एवगोरगोन आरोना नङाबा सिथाबोना सामब्राम होबा आङो बेदरखौ एवनोसै भिडिअखौ स्टार्ट खालामसै माने भिडिअआनो जागासिनोखा संनायखौ स्टार्ट खालामसै आरो थ' नायबाय था नोंथांमोन आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायबाय था जोंहा बेदरा एसे मेजेमखा आरो खारैबो होगोन ना बेनिखायनो थावखौ खम होदों आरोना आरो खारै होबाथाय थावखौ बांद्राय होनाङा मिथिया गोथाव मोनजाया माने अमा बेदरा मेजेमखा नालाय थावखौ एसेल' होनानै अमा बेदर आन्था एवगोनसै एसे मोजाङै ओमफ्राय एसे सामब्रामखौ होगोन नङाबा सेस सिथारगोन ओरैनो लागोनसै एसे मोजाङै ओमफ्राय दायोहाय बे माखासेखौ होजोबनोसै आरोना नोंथांमोनहा माबायदि संना जायो जादो ओमफ्राय आंनिखौबो नायनानै जेनेबा नायदोंबा ट्राइ खालामना जानाय आरोना आं माबायदि जायो एसे इजि आरोना आंना बांद्राय गोब्राब बारा नङा आयु सान्दुंआ थैसिगौमोन आङो बिथिं थानाया ओंखायनो ओरै उल्था फैबाय एबार सान्दुंआ हाखालामोन बेदरा मोजां जाखाबाय जोंना नुनानै बे मारा ओंखारजोब्बाय एबार आं होगोन बेदरखौ सामब्राम होना लानोसै बानलु होना लानोसै सामब्राम गुफुर संख्रि बानलु गासिखौबो होजोबसै एसे एवना लागोन एबार होनोसै संख्रि हालदै ओमफ्राय हाइजेंजों सामब्राम गुफुरखौ हालदैखौबो होबाय बरिया जाखाबाय एवनाया नालाय एकदम नालाय जि मोजां एवखाबाय आङो मेजेमानो ओंखारजोबखाबाय नै बरिया जाखाबाय बेदर एवनाया मेजेमानो गजोब्बाय एबार बेखौ होनोसै माबाखौ अरा बांद्राय नामाहाय खांला खांलि गैया मानसिफ्रा बेदरखौ खांनानै माबा मा होनोमोनलाय खारैजों एवगोरो खोमा बैखौ खमाखौ ओमफ्राय आं बिदि खालामाखै आरोना खेबसेनो
बेपारि नोंसानो माया फांथेक बेपारि दिनै टिकिटाव थाव आदा नोंजों आंजों जुलि जाथावथाव दिनै टिकिटाव थाव आदा नोंजों आंजों जुलि जाथावथाव हा आदा नोंसानि न'आव खामानि मावनो गैया बेनिफ्राय रोंला सल'खौ आंखौ लांनो हागोन बिदि खनै खनै हांखोआनो खामजोबसिगोन मोजां एवखाबाय जोंहा एबार दै होनांसिगौ वाव सुसम्भु बिराद नायला बिनि भिडिअखौ बिनि मेगनखौनो होननानै मिनिखादों आङो बरिया नै खामलायलायबाय ओरैनाबो खाथियावसो मेराया जोंहा देखायफैलाय बरिया आयौ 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 खुदै गलायसिगोन बिराद मोजां एवनानै लाबाय नै बेखौ जोङो ओरैजों खमाजों ओमफ्राय दै होनोसै बेनि उनाव एंखुरखौ होनोसै आरोना एंखुरखौ होनोसै एबार नै सिमांपुरि मोनहैलायदो सयथिबो मोदोमनायानो माला मोनो एबार खारैखौबो होना लानोसै एकदम गोबाब खारैया ओंखायनो एसेल' होबाय सबायनि नालाय खोबनानै लानोसै थाब मोनदे गुफुंलायबाय हाथफ्लाया अर सुनाया एबार बोना नायनोसै वाव याम्मी बरिया नै जि मोजां रुइखाजोबबाय बरिया मोनबाय सयथिबो नै बरिया अ माय गड बांद्राय गेब्लेहोनाङा नङाबा जानाय बायदि मोनजाया ओरैबायदि अरखौ फावसोमनानै लानोसै एसे नङाबा खामगोन ना आङो नैबावसो लानायानो जानो नागिरो लानोसै एबार बेखौ साखिनायनोसै माय गड आयौ मोदोमनायावनो जि गोथाव मोदोमखाबाय सयथिबो रुजोबलायबाय जि गुदुं नोंथांमोनाबो बिदिनो संनानै जा दे एंखुरखौ होनानै लकेल एंखुरखौ होनानै नायनोसै नायनोसै दे संख्रिया ब्रेब ब्रेबखा आरो जेबो मस्ला होआखैना आङो खालि सामब्राम गुफुरजों हाइजेंल' होदों ओमफ्राय सामब्राम बेदरखौ जानो नायसै आयौ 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 मासि गोथाव जादों नंखाय नङा दे जेन भिडिअआव देखायनो थाखायनो गोथाव गोथाव होनफादों नङा दे ओरैबायदि गोथाव जाखादों आयौ संनानै जा सयथिबो संनानै जानो नाय बांद्राय गोबावबो लाया संनाया दसेनो बेदरखौ एवग्रोना लानानै खमाखौ होदो ओमफ्राय खमाखौबो एसे मोजां एवना लानानै दै होदो खारै होदो खोबदोबो ओमफ्राय जाबाय दसेनो ओरैबायदि गोथावखा आरोना आं जाबाय सयथिबो संनानै जादो ओरैबायदि गोथाव बरिया थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ आंना बेनोमोन नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बिराद गोजोननाय थाबाय आरोना थ' आरोबाव आङो भिडिअ लाबोबाय थागोन हानायखिनि बेबायदिनो नोंथांमोननि सापर्ट मोनोबा थ' बेनोसै अन्नानै आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना लादो नोंथांमोनाथ' मिथिखायो भिडिअखौ नायबा मा मा खालामनांगौ थ' बेनोसै गोजोननाय थाबाय खुलुमबाय टाटा